साम' जानोसै नै जोंहा दिनै साम' सायनोसै सानजों साम' एवजानो होननानै लानानै फैदों दहाय नै जा मोजां साम' लानानै फैखादों दिनै जोङो जानोसै गोथावनो एवनानै नै बेबायदि दैयाव बाहेरायाव दोनबासो बे माबायोहाय हारसिंबो सायनो हायाना बेफोर बुस्थुखौ हारसिं जाजानाय नङाहाय हारसिं जाग्रा नङाना बे बुस्थुआ राननानै जायो जोंहा जानो लुगैबा बिदि जानोसै साम'आबो बिराद साइज नै अयथासार मोजां जाखागोन बे बिराद मोदोम दंदां साइजआव मोदोम थाखागोनथ' माबा बेदां नुखाथारदों नाय न'आव जोंनाव बे माबायाव ना सारनायाव बे साम' दाहोनायाव दंमोन ओमफ्राय मोदोमानो गैया फागै नङाबा आं गोजान लाबोगौमोन मोदोम जायाखै दा बायदियाव जायाथ' औ दाखालि ओमफ्राय गावसोरबो लांदोंमोन नामा फख्रियावसो गारहरफिनजोबदोंनो फंबायमोना दा बायदियाव जा मोजांखाहाय जोंना नै साम'आ जा गोथाव एवजानोसै जों दिनै फिसाफ्राबो जायाना फिसाफोर जानायबालाय आलदाबो जानो हायोना जों बिमाफोरल' नालाय गरमाव बिदै मोननांसिगौमोनहाय साम'जोंहाय बिराद गोथाव जागौमोन नङाबा जागौमोनथ' आरो साम' एवनायजों गैया जायो माथो खालामबावनो औ ओंखामजों जाफ्लानोसै जोङो हो दा दङा दा उन्दै दङा दा फाननाया ए बे न' बायनायाव थानायनि औ मा नङा आं मिथियाना नुफेराखै सिखा मोननै लाबोदोंमोन दा आङो मिथियालाय खाथांखो गासिबो दंथारोमोन खाथांखो दावलाबारिनि माबामोननि अनजु बिमामोननि गामिनि सायना लाग्रोसै नै जोङो साम'खौ दा लोगो मोनसिगोनलाय एवनाय समफ्राव बा सायखांनाय समाव ना सायग्रोनानै लानोसै दानबावनांगौ ना मोननै खामानाबो एसेल' नङाथ' बेनाबो दाखोन गारनाय दाननाय आरो फुनाय बिराद टाइम लाखायो सायना लाग्रोसै होनबा बिदिब्ला साम' फुलायबाय जोंहा माबा मोना नै जा मोजां जाखायो आखाइयाव जेबो दुख मोनलाब्रा मनायाव सोना बिदि फुनांगौनो साम'खौ बिराद मोजांखा सोरबाफोर रोङाबा आंहाबो दिनैसो सोलोंदों नै मिनिनानै फैखागोनाय जोंखौ थाम्फैयाव रोंहांदों आंहाबो नै साम' फुनायनि आइडियाया बिसो जा मोजां जाखायो आखायावबो नांला जेरावबो नांला नङाबाथ' आंहा सारायाव ओरै होबायना आखायानो लाजाजोबोनो बेहा खम गारलाहाय एबार बिदि फुनानै जाबाय थादों जेबो खस्थ' जाया आखायाव दोलाबा सोरबाफोर रोङाबा नोंथांमोनहाबो सोलोंदो होबाय जा मोजां जाखायोबो मानजि आरो मानजि दे मानजिदो सिलपाथायाव उननाय बायदि दिनै साम' एवनायनि सुरु खालामबाय दैयाबो रानबायानोसै ओमफ्राय नोरसिंबो एसे होलायलायबाय गावनि दैया रानबाय ओमफ्राय दै एसे हरबावनांगौ आरो एसे फालथेब होनलायनाय एवबासो माने मोजां मोनो आरोखि आङो ओमफ्राय खोस्लिखौबो नागिरबाबो मोनासै आङो नै खादौजोंसो एरनांबाय ओमफ्राय नै लाल साहा लोंनो लुगैब्रबथारबाय आं लाल साहा फुदुंब्रबबाय जाबायानोसै ओमफ्राय नै ओरैबायदि लेथें फिथें फिसाफ्रा जानानै लोंनानै लेथें फिथें जाजोब्बाय ना हमहैनायनि बान्थाया दाना मावस्रांनोसो थोलायबाय नै ओरैबो जेव ओरैबो जेव बेफोरखौ साम'आव दै होनानैसो मावस्रांनानै नाजों साहा एसे लोंग्रोलायनानै थैखागोनसैहाय ओमफ्राय मैथाबो सायनांगौ दङ नै मैथाजों बे नाखौनो एसे एरग्लिनोसै दहायनि ना फिसा लाबोनायखौ लायदो दा नै मैथाजों ना संसै जा मोजां ना फिसाखौ सुखानानै सायखानानै खाथ्रि बिलाइयावसो लालायनानै फैदों दे आङो मोदोमलायनाय संसै दा मैथाजों बेखौनो साम' एवनाया मोनबाय नै जोंना सोबबाय गोथावालाय जादोंमोन संख्रिया एसे राबाय जेबो नङाहाय
ओंखामजों जागोन दा गोथाव जागोन नोरसिं होगुलायदोंना आङो नों नोरसिं होनो होननायखाय बरिया गोथाव जागोन आं गोथाव मोनखायो बानलुआलाय थिगानो जाबाय बानलुबो ज्रोम संख्रिबो एखे थाग थिग ज्रोम बरिया जादों बिराद गोथाव जादों आं गोथाव मोनो आंबो बिदिनो जाखायो जों बुला जोंनानै बोरैबा जालाजोबगोन मालाबा जाबावनांगौहाय आरामनो ओंखाम लोंजोबनो हाया ओमफ्राय सोबग्रोबाय जोङो ओमफ्राय एसे रानसै जाखांबाय मालाबा सामसुनाय अम्बिसर लाबोना दा नैबे भिडिअ'आव अखानायै फुंनिसो जालायबाय माने मैयानि भिडिअ'खौ आङो दिनैनिसो ज' सरजाबनानै होनोसैलाय सिनाफोर फिसालाया दावदै जायो नालाय ओमफ्राय नै खामानिया आंना मैया माइरं लानानै फैदोंमोन आङो माइरं दाखालिनो सोमहरखानाय 2 मननि माइरं दङ बाहाय बिबोनांखौ लानानै फैयो मैया बिबोनांखौ होफैहोदोंमोन बेबो बस्थायानो नै गुब्रुनानै बेबायदि अबस्था जानानै दं आरो एसे जावनानै लानो सानदोंमोन आङो बेखौ दिनै एसे गाबोन एसे टाइमा मिलायना मिलाया नायनोसै नै ओरैथिं केकबो बानायनांगौ दङ गथ'फोरनो एसे जाहोनो होननानै बानायदोंलाय आङो मा दङ बे मैयानि साम' एवनायमोन नै बिराद गोथाव जाखादोंमोन साम' एवनाया एसे आग्लायदों दा नै फिसालानि दाउदै दैनै आंनि दैसे दाउदैयाबो रुखांबाय ओमफ्राय आंनाथ' ओंखामसो नालाय आंहा ओंखाम जानोसै फिसालाया मेगि जासिगोन आरो ना मेदों नै आंहा दिनै खाथ्रि बिलाइयाव जा मोजांनो मैया ना फिसा फिसा लाबोदोंमोन ना आं खाथ्रि बिलाइयाव जुनानै ओमफ्राय बेखौनो नै बेबायदि जुनानै आराम खुन्दुंजों फानफ्रावजोबनानै मेबाय आङो माने जानो लुगैबाय आरो खाथ्रि बिलाइनि मोदोमनायखौनो आंहा जानो लुगैबाय दा आङो बेबायदि मेबाय ओमफ्राय नैबेयाव जोगोनार बाथोन ओमफ्राय नैबेयाव जोगोनार मोनखांखाबाय जोगोनार बाथोन ना मेनाय जानोसै आङो जोगोनार बिजौबो सायदोंमोन आङो ओमफ्राय एवथ'लां बेखौ दा मोनायावसो एवजानोसै ओमफ्राय जानो लुगैबाय आरोखि आं बे बाथोनखौ बेजों जानोसै दिनै फाइनेलि आंहा ना मेनाया जाबाय नै माबायदि जाखो नायनो पापर बायदि नै गोरान जाजोबलायबावबायसो खामजोब्बाय माबायदि जाखो आंना ना मेनाया लागाव माबाया खामजोबखाबाय खाथ्रि बिलाइया वाव टेस्टि टेस्टि नै जा मोजां जाखाबाय जा मोजां मोनखाबाय नै साइज गोनांनो एसे खाथियाव दिन्थिनोसै र' जा मोजां मोनखाबाय नै आंना खाथ्रि बिलाइजों मेनाया जा मोदोमखाबायबो गोथावनो बेखौ ओरै सिफ्लेनानै जानोसै दा सामब्राम गुफुर बानलु गोथां हाखावना होबाय सामब्राम पियाज एसे हानानै होबाय संख्रिबो होखादों आयै नै खामफ्रामलायबावबायसोमोन आयै सिमना खामफ्रामलायबायहाय मोदोमफ्रु जाथारसां नै खामफ्रामलायबाय मोनाखै खोमा साननानै एसे गोबाव मेनाय जादोंना आङो राफोद राफोद नै जा मोजां जाखाबाय सिफ्लेनोसै बिदि मासे जानानै नायनो जानो लुबैथारबाय मोदोमनायखौनो हाला टेस्टि फुरा खाथ्रि बिलाइनि माबाया हाबजोबखाबाय आरो खुसबुआ
생카우리 맛있을래? 맛있나? 스팸 하나 심어서ให้เลยจับยัง 그래 야 이게 너무 쓰면 되면 이제 미나이 거 그래 그래서 감을 다 하나만 하는 미난 자는 그래 다 하나만 자 뭐자 매병 안돼 난 마와 시빙이 되나 미난 자보거나 자 배네 자 나한테 사전에 싫은지 사자부 자유 Tidak kabar itu napa? Kami sana lah selesai. Bye bye.